Hello friends, बरायबाय बड'जब इनफो अफिशियल YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ। आसाम पुलिस कमान्डो रेलि एसआई एबीयूबी एग्जामनि सायाव आरो फिजिकल टेस्टनि सायाव काट अफ बेसेबां थांथावगौ फिजिकल टेस्ट लासिगोन जुलाइ आगस्ट नाथाय मोनसे बाथ्रा इलेक्शन दङ बेनिखायनो सिगां रेलिया जानांगौ आरो जायाबा 2025 जायसिगोन। थ' बेनि सायाव गोबां कमेन्ट्स आरो गावगाबागाव अपिनियनखौ हरदों नोंथांमोना दा बेनि सायावनो कभार खालामदों भिडिअखौ आरो हानायसेबां शेयार खालाम जाय नोंथांमोना आसाम पुलिस साख्रि लानो नेगासिनो दङ बे भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो आसाम पुलिस इन्डियान आर्मी एसएससि बेनिफ्राय गुबुन साख्रि लन स्किमनि सायाव आपडेट मोननो हागोन। स' दानिया जों फैबाय एसएलपिआरबिनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो नोंथांमोना गोबां नेगासिनो दङ आसाम पुलिसनि अफिसियेल आपडेट दा नायदो सरकाराव फैफिनबाय इन्डिया एलायन्सआवहाय अब्लाथाय गासैबो प्रसेसा जोबलांनायनि लामायाव फैगासिनो दङ देन बेखायनो नोंथांमोना नैबे जुन दानावहाय मोनसे अफिसियेल नटिस मोनगोन आसाम पुलिस रिलेटेड एबा इन्टारभिउनि सायाव आरो बेखौहाय सीएमआ बुंदों जे नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ जुलाइ आरो लोगोसे आगस्टआव जागोन होननानै अके स' बेखायनो गोबां खायसेया नेगासिनो दङ रेलिखौहाय आरो खायसेया जायाबो सानदों मानोना खायसेया जाया होनगासिनो दङ आरो जायफ्रा जाया होनगासिनो दङ नोंथांमोना जुदि प्रेक्टिस खालामाबा जुदि हरखाबै एडमिटआ फैयोबा नोंथांमोना आन्दायनांगोन एबा क्वालिफाइड जागोन नाथाय खम काट अफ लानो हागोन बेखायनो मोनसे रिक्वेस्ट खालामदों एबा साजेसन होनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों हानायसेबां प्रेक्टिसाव थाबाय था जानो हागौ थाबैनो एडमिट होयोबा नोंथांमोना फिजिकेल टेस्टखौहाय होनो मोनगोन देन फैबाय दानिया गुबै कन्टेन्टआव दा नायदो प्रेस मिटआव सीएम बिथाङा मोनसे एनाउन्समेन्ट खालामदों बेनो जाबाय इलेक्शन दङ बेनो जाबाय मा इलेक्शन बेनो जाबाय पन्चायत इलेक्शन अके पन्चायत इलेक्शना नन बिटिसि आव दङ जोंनि बिटिसि आव गैया माने जोंनि बिटिसि आव बिसिडिसि थायो नाथाय नन बिटिसि आवहाय पन्चायत थायो आरो बै पन्चायत इलेक्शनखौ बुंदों बिथांमोना नभेम्बरावहाय कन्डाक्ट खालामगोन होनना बुंदों अके देन जुदि इलेक्शन जायोबा मास मोनसे सिगां मा नाङो जोंहा एमसिसि नाङो एबा मडेल कड अफ कन्डाक्ट नाङो बे नांगोन अक्ट'बराव नांगोन आरो जुदि अक्ट'बर आरो नभेम्बराव इलेक्शन जायोबा बे समावहाय जेबो एग्जाम साख्रि बाख्रि जेबो बेयाव पारमिसन थाया स' बेखायनो बिनि सिगां नैबे अक्ट'बरनि सिगां रिलिया जागोन अब्ला जुलाइनिफ्राय हमना ला आगस्ट बेनिफ्राय सेप्तेम्बर नैबे दान मोनथामाव गासैबो प्रसेसा जोबनांगौ होमबासो माने गभर्नमेन्टआ इन्टारभिउ लानो हायो थ' बेखायनो मोनसे बाथ्रा बुंदों बिथाङा जे जुलाइआव फिजिकेल टेस्ट कन्डाक्ट खालामगोन होननानै आरो लोगोसे आगस्टआव नोंथांमोना बेनिफ्राय सेप्तेम्बराव बेयाव ADRE खौहाय माने एग्जाम लागोन होननानै बिथांमोना बुंदों अके स' बेखायनो बे आगस्ट सेप्तेम्बराव ADRE एग्जाम आरो गुबुन एग्जाम बिटिसिनि जा एबा गुबुन जा स' बे समाव जानायनि चान्सआ दङ दा बेखायनो जाय कमान्डो लेभेलाव प्रेक्टिस खालामगासिनो दङ मोजाङै हार्ड वर्किं खालामगासिनो दङ 100% नोङो क्वालिफाइड जाखागोन नोंथांमोना नेबाय थानाङा गावगाबागाव प्रेक्टिस खालामबाय था मानोना टाइमा बारा नेया स' बेखायनो जुलाइआव जुदि जामारोबा नोंथांमोना मोजां नोंथांमोना इन्टारभिउखौ होनांगोन जुदि अखा हायोबाबो स' अखाजों खोथा गैया डिफेन्स लेभेलाव अखा बार सान्दुंजों अखा बेफोरबायदि माने गोबां माने कमेन्ट्स खालामदों बाट बेफोरजों जेबो खोथा गैया डिफेन्सआवहाय नोंथांमोना जेरैखि जे सौसिलांनांगोन बेखौथ' मिथिखागौ हमना ला ट्रेनिंआव मोनखायो थ' बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिस खालाम जुदि बोथोर गाज्रिबा खम काट अफ थांगोन मानोना फिजिकेलनि सायाव सोनारगोन नालाय जुदि बोथोरा गाज्रिबा हमना ला अखा हायोबा स' काट अफआ गोजौ थाङा थ' नोंथांमोना चान्सआ दङ जास्ट स्क'र लेभेलाव खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय साइक' टेस्टआव पास खालामबानो नोंथांमोना साख्रि देन एसआइनि एग्जामाबो थाबैनो जासिगोन एबिइउबिआव एसआइआवहाय 100 मार्क्सनि एग्जाम जाग्रोगोन कमान्डो लेभेलावबो कम्बाइन एग्जाम इउबिजों जाफागोन एन्ड बेनिफ्राय लास्टआव साइक' टेस्ट जानानै बेयाव साख्रि होगोन आरो बे एग्जामा आगस्टआव जानायनि चान्सआ दङ अके बे जाबाय नोंथांमोननि एसआइ लेभेलना दा बेनोमोन आरो आसाम पुलिसाव जायनाखि गोबां नेगासिनो दङ प्रेक्टिस खालामबाय थादो जानो हागौ नोंथांमोना खायसे जाया सानदों नाथाय बे नोंथांमोननि गोरोन्थि मानोना नार्भास जानाङा नोंथांमोना जेब्लायबो 100% जागोन होनना सानना ला जुदि हरखाबै एडमिट होयोबा नोंथांमोना आन्दायनो हागौ थिग बेबादिनो एबि बेनिफ्राय इउबि कनस्टेबलाबो एडमिटआ थाबैनो फैगोन थ' बेखायनो नोंथांमोना जाय एबि इउबि कनस्टेबलाव नेगासिनो दङ थ' नोंथांमोननि बयनिसिमबो गुड लाक थाबाय जाहाथे फिउचाराव जाहाथे साख्रि मोनो आसाम पुलिसाव